बे समाव मोनसे मिथिनो गोनां आरो गोजोनथाव खौरां 20 सेप्तेम्बरनिफ्राय नोंथाङा मोनफुंनो हागोन सरकारनिफ्राय गासै 25,000 रां। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सरकार फिन मोनसे गोदान बिथांखि लाबोदों रोजा रोजा सुबुंफोरनि थाखाय। 20 सेप्तेम्बरनिफ्राय रोजा रोजा आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव हाबगोन सासेयाव गासै 25,000 रां। आसाम सरकारा बे गोदान बिथांखि फोसावदों। सोर माबायदि आइजोफोरा बे रांखौ मोनफुंनो हागोन नोंथांमोना खोनासंना लादों। 20 सेप्तेम्बरनिफ्राय आसामनि रोजा रोजा आइजोफोरनि एकाउन्टआव सरकारनिफ्राय साफायाव गासै 25,000 रां हाबगोन। गासै 12,000 रांनि आइजोफोरा मोनफुंनो हागोन सरकारनि बे बिथांखि एबा गासै 25,000 रांखौ। 18 निफ्राय 45 बोसोर बैसोनि रान्दि आइजोफोरनो होनाय जागोन आसुनि सरकारनिफ्राय सासेयाव गासै 25,000 रां। 18 निफ्राय 45 बोसोर बैसोनि गेजेराव जाय आइजोफोरा फिसाय खोमाना लानांबाय एबा रान्दि जाबाय थांनाय बै रान्दि आइजोफोरा सरकारनिफ्राय होनाय गासै 25,000 रांखौ मोनफुंनो हागोन आरो बे रांखौ 20 सेप्तेम्बर खालारखालि होनाय जागोनखौ मिथिहोदों। मानोना 20 सेप्तेम्बर खालारखालि आसाम सरकारा तेजपुराव मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों रान्दि आइजोफोरनो बे रांखौ हरनायखौ बेखेवनाय जागोन। थांनाय 2020 मायथाइनिफ्राय रान्दि जानानै थानाय आइजोफोरनो आसाम सरकारा 25,000 रांखौ राननानै होगोन। गासै 12,000 रान्दि आइजोफोरनो बे आसनिखौ होनाय जागोन होननानै रायजो सरकारनिफ्राय मिथिहोनाय जादों आरो गासै 25,000 रां हाबगोन रान्दि आइजोफोरनि एकाउन्टआव। मुख्यमंत्री डांगरिया अहा 20 तारिखे तेजपुर आमार किछु स्वामीहारा तेनुका महिला आछे तेनुका प्राय 12,000 स्वामीहारा महिला आमी तेलोকক प्राय आमी इतिया 1.5 लाख तेनुका स्वामीहारा महिलाक आमी पेन्शन प्रदान करि आहिছোঁ 300 टका। यार उपरे 12,000 महिलाक आमी अहा 20 तारिखर পৰা आमी तेलोকক 25,000 टका आमी प्रदान करार सिद्धांत ग्रहण करिছোঁ আৰু एतु माननीय मुख्यमंत्री डांगरियाय 20 तारिखे तेजपुरत आनुষ্ঠাनिकभाৱে उद्বোधन কৰিব আৰু আমাৰ যিসকল মন্ত্ৰী গাৰ্জেন মিনিষ্টাৰসকলে জিলাসমূহত তেনেকৈ স্বামীহাৰা বিধৱা মহিলাসকলক এককালীন টকা প্ৰদান কৰিব। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पीओ, बैंक क्लार्क, बैंक एसओ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएओ, एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जीडीनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360